15 आगस्ट बृहस्पतिबार खालि उदखारि हानजा आलफा उदाङा आसामनि दाब दाब जायगायाव गोहोगोरा बम बेरफ्रु होनो जायगा थि खालामनाय बाथ्राया समाज बिजोंनि गेजेरजों गोसारनाय लोगो लोगोनो आसाम पुलिस खुंथाया गोख्रोङै संदाननाय हाबाखौ जागायो। मख'नो गोनां बाथ्रादि उदखारि हानजा आलफानि बेफोरबायदि गिख्रंथाव हाबा मावनो थांखि लानाय फारिलाइयाव बिटिआर हालामनि तामुलपुर जिल्लानि सदर रङिया तामुलपुर रडनि गरेस्वर सकनि मुंखौ नुनो मोननायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। उनाव तामुलपुर जिल्लानि एसपि दिगन्त कुमार चौधुरीनि दैदेननाय पुलिसनि मोनसे गोख्रों हानजाया बमा आनजाद नायग्रा मोनसे हानजाखौ लानानै उदखारि हानजा आलफाया मख'नाय जायगायाव संदाननाय हाबाखौ जागायनायजों लोगोसे रङिया तामुलपुर लामानि गरेस्वर सकनि SBI वेलकाम साइनबोर्ड खाथिनि गलादारफोरखौ जानगाराव थानो खावलायो आरो खाथि खालानि रायजो राजाफोरखौबो गोजानाव थांनो बिथोन होदोंमोन। उनाव गोबाव सम संदाननायनि उनाव उदखारि हानजा आलफाया मख'नाय जायगायाव गिथावना जेबो बेसाद मोनैयाव रायजोफोरनि गोसोआव गोजोननाय लाबोफिनो। আগত নাযোৱা গাড়ীবিলাক অলপ চাই দিয়া। লোকেশনটো পোৱা নাই বাজে নাই বাজে নাই